दिनै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नागासुबा गामियाव अर्थात जोंनि UPPL दोलोनि नागासुबा प्राइमारि बे नागासुबा प्राइमारिनि नैबे नागासुबा गेवलां फोथाराव थांनाय 27 जानुवारियाव जालांनाय जि गोजोन गोरोबथा BTR बे BTRनि दफाफोराव मा दङ आरो बे BTRनि दफाफोरा जोंनि BTR ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखाय मा लाबोनानै होफैनो हागोन बेनि सायाव सावरायनो थाखाय मोनसे रायजोफोरनि मेल एबा सुबुं गौमा लानाय जादों आरो बेयो मोनसे जारिमिनारि फोथार मानो होननानै बुङोब्ला नैबे गेवलां फोथाराव 1989 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ फैदोंमोन आरो बेखायनो दिनै नैबे गेवलां फोथाराव आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ आगान होफैदों बड'फायाबो एबसुनि आफादगिरि थानाय समावनो फैदोंमोन आरो दिनै 31 बोसोरनि उनाव नैबे गेवलां फोथाराव फिन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै दिपेन बर' बिथाङा फैदों आरो दिनै आङो 32 नं भेरगाव समस्तिनि बिजाथि महरै UPPLनि बिजाथि महरै जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होननानै बुङोब्ला नैबे गामिनिफ्रायनो 64 नं पानेरि बिधानसभा समस्तिनि MLA मुस्रिमा कमलि बसुमतारी आब' बिथाङा MLA जानानै दङ नाथाय बिथाङा नैबे गामिनिफ्राय MLA जानानै दङब्लाबो नैबे नागासुबा गामियाव जेरैबायदि जौगानांगौ लामाफ्रा जेरैबायदि जौगानांगौ जौगायाखिसै दालां गैया बे गामियाव बे गामिनिफ्राय बे गामियाव थांनो हानाय जि लामाफोर दङमोन बे लामाफ्राबो बानायजायाखिसै बे गामिनिफ्राय जेसेबांखिनि मानसिया सरकारनि साखरियानो होन बायदिसिना गोजौ सोलोंथाइ लानायानो होन रायजोफोरखौ बा सेंग्रा सिख्लाखौ जेरैबायदि बिथाङा थुलुंगा होनांगौमोन बेबायदि थुलुंगा होनायखौ जोङो नुवाखिसै आरो नैबे गेवलां फोथारा दिनैसिम फोसाबजायाखिसै बे जोबोद माने लाजिनांथावना आरो बेखायनो जों दिनै बिथांनि नैबे गेवलां फोथाराव बा बिथांनि गामिनि गेवलां फोथाराव रोजा रोजा रायजोनि नुजाथिनायाव मेल खुंनानै बेखौनो देखायनो नागिरदों जे जाय राजखान्थिनि दैदेनगिरिया खामानि मावा जाय रायजोजों थाया बे दैदेनगिरिखौ दिनैनि थारिखआव रायजोआ माने अनसायलिया बिथांमोनखौ सोलायनो थाखाय रायजोआ थियारि जाबाय दिनैनि तारिखआव जोंनि बर' राजखान्थिनि बेलायाव जुदि नायोब्ला BPF दोलोखौ जुदि जों नायोब्ला BPFनि बांसिन माने गामि लेभेलनि जायफोर सोद्रोमा दङ BPFनि बा गामि लेभेलनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ माने प्राइमारियानो होन ब्लकआनो होन बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा UPPLआव फैजोब्बाय आरो जायफोरा गिदिर दैदेनगिरि जायफोरा UPPLआव फैनो हानाय बा फैथावथाव बा फैनायनि थाखाय बिथांमोना खोथा सानाखै बिथांमोना BJPआव थांदों दा बियो नंगौ गणतन्त्र देशआव जायखिजाया राजखान्थि दोलोआव थानानै खामानि मावनो हायो थेवब्लाबो जाय दोलोआव राजखान्थि खेमतानि भबिसत गैया बे दोलोआव माने थांनाया आंनि बायदिब्ला माने जायफ्रा थांदों बिथांमोना हयथ' आन्दायहैनो हागौ होननानै आं सानो आरो दिनैनि तारिखआव माखासे बर'फ्रा BJPआव थांनायाव UPPLआ जेबो खहा जाया बेयाव जोङो देखा देखि नुहरदों BPFनि मानसियासो BJPआव थांदों नाथाय BJPनि मानसिया कंग्रेसनि मानसिया BPFनि मानसिया खिन्थु UPPLआव फैदों दा बेखायनो सोरबा सोरबि थांदोंब्लाबो UPPLनि जेबो खहा जाया